खुलुमबाय BTN चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामोबा साबस्क्राइब खालामदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुना नायदो जाहाथे गोदान भिडिअ हगारनाय सिगांनो नटिफिकेसन सौहैनाय बायदि। भारत हादराव 24 घन्टानि गेजेराव गोदानै 42,640 कभिड-19 पजिटिभ मोननो हादों आरो थैनाया गासै 1,167 सुबुङा कर'ना पजिटिभ जानानै जिउ गोमादों। सानजौरां डेभेलपमेन्ट क्लाबनिफ्राय गाहाय माखासे जेंनाखौ थाबैनो मावफुंनांगौ होननानै BKWSनि मावफुं सोद्रोमासिम गोसोखांलाइ गथायदों। मिथिंगायारि अनफावरि लाइमोन गं 1,600 गारनाय प्लास्टिकनि बथलजों नाव बानायनानै बुरलुंबुथुर दैमानि बिखाजों दावबायदों। मिरु एबसुनि बिथोन बायदियै मैया गसाइगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे बियाद खाथा दालाइसा एबसुनि मावथिफोरा फावरागुरि बियाब खाथा गोजौ फरायसालिनि बियाब खाथा गेजेर फरायसालि आरो बियानखाथा गुदि फरायसालिखौ साखोन-सिखोन खालामनाय जायो। मुलुग अख्रांमा नायबिजिरारि गौथुम नासाया मैया पाममेलरायावनो लेङाइ सामलायगिरि बिबान होबाय। सुक्रुबारनिफ्राय निउकासि थांनाय लामाया गिदिर दैमा बायग्रबलांनाय दालांखौ मावफुंगोन। बे बाथ्राखौ बुंदों बिटिसिनि चिफ प्रमद बर'।